सा 100 भलन्टियार्स मोन 10 हानजा थांखि 10 दिनाव 200 नखर लुफिनानै होनाय एबसुनि मिशन होम रेस्किउ एन्ड रेस्टोर हाबाफारि बुहुमनाङै बयजोंबो मिन्थिजानाय गिख्रंथाव दैबाना जानानै सिलिंखार जानाय आसामनि गंथाम जिल्लानिनो शिबसागर जिल्लानि गुबुन गुबुन जायगायाव एबसुनि मावसोम हानजानि एन्ट्रि थांखिया मोनसेल' जेरैखि जाया गिख्रंथाव दैजों लोमजानाय दुखुथिया नखरखौ रैखाथि होनाय सिलिंखार जानानै थानाय न'फोरखौ फिन लुनानै होनाय मख'जाथावदि बे हाबाफारियाव गुबुन गुबुन जिल्ला आफाद दखरा आफादनिफ्राय फ्राय 100 भलन्टियार्सफोरा सा 10 मोन 10 हानजा खालामनानै हाबाफारिखौ दिनैनिफ्राय जागायदों। एबसुनि आफादगिरि खोरोमदाव वारिया फोरमायदों 100 भलन्टियार्सआ 7 दिनाव 200 नखर लुनानै होनायनि थाखाय हाबा मावगोन। एबसुनि बे मिशन होम रेस्किउ एन्ड रेस्टोर हाबाफारियाव गुबुन जिल्ला दखरा मिरुनि बिबानगिरिफोरा बाहागो लादोंखौ फोरमायथिदों बिथाङा। दिनै 15 आगस्ट आरो भारत उदांस्रि सान आरो दिनैनिफ्राय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जि मिशन होम रेस्किउ एन्ड रेस्टोर जाय बेवहाय दैबानाजोंहाय बिथांमोननि नैबे माजगाव गामि आरो बे गामिया नाजिरा सार्केलनि सिङाव गोग्लैयो आरो बेहाय जोङो गामियाव दा जोङो नखर नखर जोंनि बावहाय 10टा बा 10टा ग्रुप दङ बे ग्रुपाव जोंहा 10 सा जोंनि भलन्टियार्सफ्रा लिड लानानै मोनफ्रोमबो नखर नखर हाबगोन आरो बिथांमोननि जि अबस्थाखौ नुबाय जे बावहाय हाब्रु फबना दं फारसेथिंजाय गोबांनि न'आ गब्र'नानै दं आरो बेबादिनो जोंनि बावहाय जि न'खौ साखोन सिखोन खालामनानै होनाय फोसाबना होनाय जोङो दिनैनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ सप्ता खनसेनि मोनसे समाय लानानै लोगोसेयै जोङो मोनसे टारगेट लादों जे गासै जोङो माने 200 नखरखौ फोसाबनानै होनायनि मोनसे थिरांथायाव जोङो बावहाय दा गासै जोङो खामानि मावनो बाग्लायनाय जोंनि हान्जाया गासै भलन्टियार्सफ्रा जोंहा 100 भलन्टियार्स जोङो दङ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो गासै गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय जोंनि जिल्ला एबसुनि मिरु एबसुनि दखरा एबसुनि आरो बयबो जाय बिथांमोनहा गोसो गुदुं जानानै जोंनि बे नखर बोखांनानै नखरखौ फोसाबनायाव न'नि बाला खोबना थानाय दंफां दालाइ बायदि आदि माने ओरैबायदि मोनसे माने दुखुनांथाव थासारियाव बिथांमोना दङ आरो बेखौ लानानै जोङो जेसे हायो एसे दुलाराय बर' फरायसा आफादनि बे मावसोम हान्जाया जोङो दिनैनिफ्राय बे हाबाफारिखौ जागायगोन आरो नोंथांमोना नुनो मोनगोन जे माने दा केमेराखौ फिदिंबा बेवहाय जिबादि जोंनि उनथिंजाय नखर मोनसे आरो अपोजिटआव जों बेहाय मथथे बे माजगाव गामियाव बेबादि मोनसे दुखुनांथाव थासारियाव दङ आरो जेसे हायो एसे जोङो दिनैनिफ्राय बे खामानिखौनो जागायलांनो होननानै सानबाय।